खुलुमबाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनाव थुनानै लोगोफोर अलावबो शेयार खालामना लोगोफोर मानोना आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन लोगोफोर दख'ना गानखायाबो आङो बिदिनो गाननानै थागोन आङो मालायनि बायनो बिहरनाय दख'नाखौ गानलाबायो फाग्लि दाउखा मोनजा उरलेलिनो मानसियानो दन्दिदिथार गोसोमसोमनो फाग्लिया लाजियाबो मालायनि दख'नाखौ गाननानै मिनिलायबावो बियो गानखालाबो आङो बे गाननाय दख'नाखौ अबयसे आङो दख'नाखौ गाननो बाखायो बेबायदि गोलोम बोथोराव आं खान्दा गाननानै थानो लुबैखायो आं गोलोम बोथोराव दख'नाखौनो गाननो बायो मानोथाय जोहेव मोनो आयु बोरैबा मोनथारो आङो गानफेरैखायनो फाग्लि दाउब'आ मा सफार सेराव आथिं थिखांना नुलाबायखो बेलाय जाम्बिया ओइ दाउब' ओइ फाग्लि दाउब' ओइ दाउब' थालांनि बावा मानसिया हौ फाग्लि दाउब'ना आथिङा माथो दिनैसो नायसनदों आंलाय नायजाखाया रानख्रबजोबनाय माथो फेन्दायानो आथिङानो आदैयाबो रानख्रबजोबनाय गैया आदैबो गैया जेबो गैया हा आथिङाबो माथो दाउखा दन्दिनि बायदिसो फारसे गोसोम आये फारसे गुफुर मा जाबावनांगौ जाखो दे हिन्जावानो फारसे गोसोम फारसे गुफुरसो माथो बेलाय होद मानसियालाय नुनायाव गुफुरथारब्रा मा फारसे गोसोम फारसे गुफुर गिलायलाङोलां फै बालसोलै ओइ दाउब' सिखारलाय हा आयौ माथो दार्लिंसोलाय ओइ फाग्लि दाउब' सिखार होनदों दे मा जाखो मा फाग्लि दख'ना खुनानै थाखो नोंलाय हाफेन गानलाबायखो मानो जाबाना थांनो मुगै सुगै हाफेन गानलाबायो लावदां गिगि दाउब'नो साराया आं बिदिबाथाय हाबा जादों बायदिखौ मोनलाय आंजों आं फिसाजो बायदिसो मोनो बिदि गाननानै थाबाथाय हाय दार्लिं आं गानखायामोनलै बे फाग्लि दाउखा दन्जिया मैयानि दख'नाखौ गाननानै उरलेलिनो सालिया होफैफिननो नायबावाखै दा बेखायनो हाफेनजों गानबाय आङो दख'नाबो गैया नालाय थां दाउब' नोंबो बे दाउखा दन्जिनि दख'नाखौ लायनानै गानफै तात गानालै आं बेनिखौ फाग्लि ओंखाम दोनिखौ मुगै सुगै दाउखा दन्दिनिखौ बेनिखौ गानबा आंहासो गोसोम जाफाजोबगोन थै गानिब्रा जाम्बि जेबो नङाना थै जाम्बि नोंनिखौबो खोमां गानखादोंलै बियो जाम्बि बेनिखौबो बुद्रु बुद्रा बोग्लि बोग्ला लाबोनानै गानफैयो नोङो तात गानालां बेनिखौ बालनि मुगै सुगै गोसोम दाउखा दन्दिदि मोदलेलिनिखौ आं गाना आं बायो गाननो तात मा गाना बेलाय तात आं दख'ना गानालै आं दख'नाखौ गाननो बाखाबायसो नै बे मोदलेलि दाउखा दन्दिनि दख'नाखौ गाननो ओंखाम दोनिखौ ओरैनोबा दख'नाखौ गाननो बाखादों आङो थै जाम्बिसोलै नोङो मोजां गाननो थिनबा आङो बुजिया गावहा माबा बेनि दख'ना मोजांखौ लायनानै गानफिननाय बुद्रु बुद्रा बोग्लि बोग्ला खालामनानै गानग्लिलाजोबदों है बाद दे गाना आं दख'ना ओरैनोबा सेल्फि लाबालाय दख'ना गानो आङो नै लावथि मोनगोन दख'ना गानाबा दाउब' मोदलेलि साराय खिथुथु देखायनो फैदों बेयाव तात बाल नोंबो मोदलालानोबो खान्दा थानो बिदि लंपेन्ट गाननानै थाबाय थानो नाङा न' सिंफ्राव गामसा गाननानै था तात जाम्बि मोदलि आं गामसा गाननो रोङो जाहैबाय मा रोङा बेलाय तात जाम्बि आं रोङालै आं गानफेराखै मा रोङा बेलाय गामसा गाननो रोंलायो दासिमबो फानफ्रबलाबायबानो जानायाखौसो रोंबावानो जाम्बाया थोद फाग्लि गाननोलाय रोङोब्रा गुयो ओमफ्राय गुयोलाय गाननो रोङा आं बारा थाबथानो नागिरा आंना जानजियावनो एखमबा गामसा गुनायखौनो थालखौ मोनबावासो आङो मा थाबथायासै बेलाय गोरा साफ्रेनानै थेबबानो थाबथानायालाय होद आं जानाय नङालै गुयो आंजों आं गाननो रोङालै था होमबालाय आंबो दख'ना गाना आंबो गाननो रोङा आंबो हाफेनसो गाननानै थागोन गुयो आंनाबो फाग्लि उल्थाया जालायबाय नै गानब्रा जाम्बिलाय नोंसोरखौ दख'ना गानबासो मोजां नुयोना नै गाना आङो नों गामसा गानबासो गानगोन आं दख'नाखौ गावस्राबा आराम लंपेन्ट गाननानै थायो सालाफ्रा जोंहाबा गरमाव ग्लोम गाननानै थानांगौ आरो दख'नाखौ फान्था फुन्थानो गरमाव बाखायोसो आं थोद फाग्लि दाउब' साराय गानगोन आं दे होमबालाय गामसाखौ मिनि मोननाय नङा दे खिन्थु मिनियालाय दार्लिं माबा गानना फै दे नायनि आं दे अब्लालाय गामसायाथ' गानबायलै जा ओइ दाउब' गोरान साराय ओंखारबोलाय ओरै नायनोबा जाम्बिलाय गामसा गानबाय आङो थाब फै आयौ फाग्लाया फाग्लिसो माथो दाउखा दन्जियासो फैदों हे फाग्लि दाफै नोङो थां नों फैबा आहा लाब गैयै जायो थां असाइस मोदलेलिनो मिनिस्लु फैलायबाय फाग्लिया बुहेहेनो मा आंहा फैनो मोना नामा हो आंहा फैनो मोना नोंनि बिसिगिबिसो आं मिन्थिबाय दा गोसो जायोब्ला फैनो हायो गोसो जायोब्ला थांनोबो हायो नै नों बायदि दाउखा दन्जिदि गोसोम बुहेहे मोदलेलि फान्दिथिखौलाय सोर फैहोलाबायनोसै गोख्रै थां दा गरमाव गोख्रै थांबा थाङाबा आरो बे दख'नाया मैया आं बायनानै लाबोनायखौ मानो गानदोंलाय दाउब' गोरानसो लाबोदोंमोन आङो आंनि गोसो जायनो नुगोरो बेनो गाननो हायो मा गाननो हायो बेलाय मा गाननो हायो लागायजागोन मोनथिबाय दा दाउब' गोरानसो लाबोदोंमोन आङो बेखौ वाह दार्लिं दासो बर'नि एक्टर बायदि नुखादों नोंखौ बड'लेण्ड हिर'नो नोंगौना नङाब्रा दाउब' थै नोंगौब्रा जाम्बालाय मा नङैखौ बुंलाबायनांगौ आंलाय दाउब' मा दख'ना गाननाय जाखो बे नोंना मा थंगालि बांगालिफोर बायदि फाथं फाथिं गाननानै फैखो नोंलाय बे दाउब'नावलाय मा दख'ना होनोसै मानसियानो बेसेबांबा गोजौबा बेखायनो जोंफोरबायदि जानांगौ जोंफोरबायदि हायलेलेनो थोद दाउखा दन्जि नोंनाव सोङाखै आं मिन्थिबाय नै सोरथा दाउखा दन्जिनो बेयाव लेक्सार मारिफैदों नोङो उरलेलिनो फान्दिथिनो नायजाखाया गावहाथ' मोख्रानो फाग्ला गोनां गावहाथ' मोख्रा
सुगै बोराय मोखांखांनो नाय जाखाया आंखौबासो बुंदों बेयाव बोरायरायना मुगै सुगै सिख्ला गोरलै हाबा लालायबावो नामा फाफसा ए फाग्लि ना नों बायदि गोसोम उरलिलि फेथेलसिनो बुहाफोरखौ लानांगौमोन नामा आंलाय हा आरो आंखौ बोराय मोखां होनना बुंलायबावो फाग्लिया दाउखा दनजिजि उरलिलि ओंखाम दोदोनो फाग्लिया जोगासिनो जोदोलै खिथ्र'आव बाराखौबा मासदिनि जोंखायसो आङो हायाबो आङो फाफसफोर नोंसोर रायलायबाय था दाउखा दनजि गाबागाव न'आवनो थांनानै बेयाव थानो समायखाया नों बायदि फान्थिथि मोख्रिख्रि उरलिलिया थायाबो आङो नोंनि न'आव नायगोन आंबो सानबेसे रायजो जानो हायो हिनजाव गदायजों ए सालिसर फाफसा दाउखा दनजिया बिदि बुंलायबावदों नोङो हा नोंखौबो नायगोन आङो दा फैफिनखा थांबाथाय लावथिसो बारहोगोन नङाबा नोंखौ नायनो सुखुखाया आङो ओरैनोबा मोदलिलि दाउखाखानो दासो थांबायलै फाग्लि दाउखा दनजिया सुख मोनथारबाय आं बे थांनानै नायनो सुखुथारलामोन आं बेखौ दाउखाखानो फाग्लिया बेदरखौबा जि जानो हागौ बियो फाग्लिया मोदलिलि फान्थिथि उरलिलि खामानसानो आंजों हाबा जानानै फाग्लिया गोथाव मोनजानानै अमा बेदर जासोखायो नालाय बुहेजोब्बाय नायनोसो सुखुथारलामोन आं फाफसखौ थांगारबाय मोजां जाबायलै ओइ दावब' था नोंखौ खुरनानै लाबोदो दे हंला ओमफ्राय दावब' बे दहाय आं गाननाय लंपेन्टआ बेखौ बाल्थियाव सोमनानै दोनदोंमोन आङो बेखौ सुनानै दोन दे सुनो हागोन ना हाया नोंलाय हागोनलै दार्लिं मानो हाया जानांगौ दे दा सुनानै दोनजोबगोन आङो गासिखौबो ओमफ्राय नो दार्लिं आंनो दख'ना नांगौलै 10,000नि आयौ इमान दाम 10,000नि आंनानो मास्टार साख्रिनि बेथना 10,000ल' मोनो औलै दार्लिं 10,000नि दख'ना नङाबानो गाना आङो बाब्रे 1,000नि दख'नाया नोंनाव गानजाया नामा हो गानजायो थेवबाबो आं 10,000नि नङाबानो गाना मास्टारनि बिसि जानानै आङो 10,000नि दख'ना गाननो मोना नामा हो है बिदि नङाब्रा दार्लिं आंनानो बेथना मास मोनसेयाव 10,000ल' मोनो अब्ला नोंनो 10,000नि दख'ना बायनानै होयोब्ला ओंखाम ओंख्रियालाय माखौथो जागोन हा आं मोनथिथारा थेवब्लाबो नांथारगौ आंनो 10,000नि दख'नाखौ मालाय मास्टार साख्रियावलानि बिसिफ्रा गोदान गानो आंहा गाननो मोना नामा हो ओरैनोबा दुर्गा फुजा जालायलांसै बावला दे 10,000नि दख'नायाथ' दुर्गा फुजानि थाखाय गाबोननो बायना होगोन आं नोंनो दार्लिं आं जोबोद खुसिना औ दार्लिं आच्छा दावब' आंनोबो दुर्गा फुजायाव 20,000नि मबाइल गंसे बायना होदोब्रा आयौ फाग्ला आं बोरै बायनो हानांगौ 20,000नि मबाइलखौ आं मिथियालै आंबो नांगौ आंबा नोङो 10,000नि दख'ना होगोन नोंबो आंनो 20,000नि मबाइल गंसे बायना होदोब्रा आयौ इमान दामनि मबाइल 7-8 हाजारानो जाया होमबा आं मिथिया आं 20,000नि मबाइल नङाबा लाया 20,000नि मबाइलखौसो नांगौ आंनो एसे खमनिखौ लादो मा दार्लिं आं लायालै अब्लालाय नोंबो दख'नाया खमनिखौ लानांगोन नों खमनिखौ लाबासो लागोन आङो दार्लिं अब्लालाय आंनो माबा 700निखौनो होदो दे दख'नाखौ 700निखौनो होदो ओमफ्राय नोंबो 700नि मबाइलखौ लादो जाया होमबा दार्लिं जायो दे जायो दार्लिं नोंनो खमबालाय आंनाबो खम जाखागोन ना दार्लिं